guys, लोगोफोर दहाय फुङाव आं नोंथांमोननो बारलांफा आरो बैराथि थांनाय माने सै गारिजों पेन लायनो थांनाय बारलांफा आरो बैराथियाहै खैना लाहानाव थांनाय भिडिअ होदोंमोन दायो खैना लायनो थांनायनि भिडिअखौहाय नोंथांमोननो दिन्थिगोन दरा बे समावहाय दराखौ दिन्थिगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो बेनो सै गारि हरनि समाव खैना लायनो थांदों सै गारिजों गारिनि आगु जानायाव मोजां जागौमोन बेखौनो डिस्टार्ब जायो फिसा लामाया बारखा एसे नांगोन तो एसे आगु Bos berapa jam sudah?
Nó hay không? Hay không? Rồi